लोगोफोर नायदो खोथिया फुबाय दं जाहानियाव नाया बिसोरो फुगासिनो नै बायदि गायगासिनो जाहानि हा नै नायनो हागोन नोंथांमोना दुब्लिनि सोमखोर समायना नै खोथिया रागादो जोंनिया फंबाया बिदिं आदा खानै खोथिया फुदो आरो फंबाय सासे दैयाव गेलेदों नै खोथियाफोरा दामान गिदिर गिदिर खाखायो जोंनिया जायफोर मानसिया फुनलां इसोरखो माने लाबथागोन आरोना नै नायनायाव खोनसेला बिथांमोनखौ आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होना दोनगोन बिथांमोनखौ सोरबा खोथिया फुनो लिंहरनोबा लिंहरनो हागोन थारसेयाव बारा नङा 2 लाथिख' जों दिनै थारब्रै खोथियाखौ एल'ना Vale guys PUBG is killing enemy is lothop नै जोंबो साथाम नै जोंनिया माबा रेपारा मोनसे गान खनना फुंना फैबाय जोङो ओनसोलानि खोथिया खासेयाव थारब्रै मोनगोन जोङो 200 सारि my god Apa betul जाहैगोन जोङो पुरि 10 थाखानि आरो जों सोलानि दखना बुंनि दखना जाहैगोन जोङो 10 थाखानि चेलेन्ज नारेंखल जागोन नै दाबावैसो लोंखांलायबाय गोमो चेलेन्ज थाव फिथा जोङो सादों गाइखेर साजों आरो लागाय जानोसै आं नै लागाय थानोसै मिना थांबाय गोबोरखिखौ जाना थांबाय सैमा खिखौ नै जों खोथिया फुनो फैदोंमोन लोगोफोर नै सासेया जोंनिया टफि गानदों फायलाला बिनि मुङा गन Enemy is killing PUBG is killing enemy is lothop guys Laboom नै खोथिया फुगासिनो lothop guys नै मेगनाबो जा गिदिरखा नै जोंना कोरन आताया जा गिदिरखा भूटाननि फ्लैग बड़ा हरामी हो फ्लैग